Tini krak saldiboni zorawo eknung sina constituency ni hezamara hatiwo himbotok khlailayei 10 dopa dabino tuyei deputation ni lakya hezamara adiblogo CPIM bodolro oreli wo phai manjaka sina tongkrengni kesam MDC kumu deborma दस दफा दाबी दाबिनि बिसिङा रेगानि जे सामुं आबो थांनाय 4.5 बोसोर आगे 100 दिन तंमानि ताबो कमिटे 30 दिन 26 दिन 23 दिन अब हायिं थांखा जों डिमान्ड खालायखा रेगानि सामुंनो बारि रिबोय करि बरंनि सामुंनि सेबना तेकजा बारि रिदि 200 दिननि सामुं खालायदिनि साखासं ते 340 टाका खालाय मजुरि बारि दिन साखा ते आमचाय गोनाङै लामानि अबस्था बेलेखायनो हामियाव कालायजांनि तकासं नुगौ नरक बरबो नुगना नरक तो आयं बुयां थाङो चतुर्दिके नायने खाय ओ हेजामारा आमचायनि बिसिङाव जतगुलो ग्राम रास्ता तंगानि आगे पिछलिं तमानि आबरक पिचको गई ताबो नुगजागै थांबाके इट आबरकनो दाक्ति सरकार स्टेप नाहारै लामा काहाम सामना नंथन आबनो सरकार दायित्व ना नंथन आबसं दाबि खालायका तै कासे दाबि खालायका आमचायाव सिनर कृषि काज खालायनाय बरक गोबांमा दङ आगे जेरकम भावे सेच व्यवस्था दङ LI स्किमनि माध्यमे बामफ्रन सरकार दंफ्रु आजागाव तैनि व्यवस्था खालायनाय बागै एकटा सुबिदा खारिका ओ LI स्किम रक नष्ट थांबायका तै बन्दं थाका आबनो दाक्ति चालु खालायनथन मेरामत खालायै आबो जलसेसनि व्यवस्था खालायनाय बागै नथन साका तेकेसे जतन है नांमाने दे दाबुइंखा आबंखा जों एडिसि आमचायाव दङ एडिसिनि अधिक क्षमतानि दाबिनो तैयै जों दीर्घदिन रमैसिनि आन्दोलन बामपन्थी आन्दोलन जों खालायफैखा गे इदानीं 2019 पार्लामेंट राज्यसभा 125तम संविधान संशोधन बिल पास खालायनो बागै आबो गोसाखा आबो ताबो प्राय 3 बोसोर लाई 4 बोसोर कायदंहा ताबो फाना बिल न पास खालायजेगाखौ ओ बिल पास खालायगांगाखै एडिसिओ जों क्षमता मान खामुन 41टा हाई डिपार्टमेंट मान खामुन अर्थनि व्यवस्था खामुन जों सामुं तांतो खामु एडिसि आमचायनो जों सामुं ताङै तेकिसा आपग्रेड डेभलप थानि बागै जों सेबमान खामुन जों सरकारनि थानि अबनो दाबि जेटा 2019 बिल तिसा जाखा 125तम संविधान संशोधनी आबनो दाक्ति खायै बिल पास खालायै संविधान संशोधन खालायै एडिसिनि थानिबो क्षमता रिथुंनि जों साखा ते सिङाव जागा दाबि तिसाखा जारा जुबक अंश दंनाय बेकार रक ओ बेकार रक बरक बाक्सा चाकरि क्रय उइ तंबायखा चाकरि सारुगलिया बसर 50,000 नानि हिनि चाकरिनि कक सामानि बरक चाकरि 50,000 नाय जों सरकार फाकेन सामाने उल्टा चाकरि कमी थांगा जों नुखा ताबो प्राय 20,000 हाय चाकरि कमी थांगा टेट पास खालायजा दङ बंनि चाकरि नियोग क्रय नार्सिं पास खालायजा दङ बंनि चाकरि नियोग क्रय नgai जारा टेट पास खालायजा जारा नार्सिं पास खालायजा बेकार खालाय दंनाय अबहाय जुबकनो चाकरि नानि बागै जों दाबिति साखा आबनो कारिबो जों दाबिति साखा कक ब्रक बासानो संविधाननि अष्टम तफसिल अंतर्भुक्त खालायै कक ब्रकनि उन्नयननि क्षेत्रे भूमिका पालन खालायनो नंथन कक ब्रक बासानो उन्नयन खालायनो थांथानिबो 8 सिडुल दाखांगाखाय